देलाय मा मबाइल नायबाय थायोहाय नोङो दावसो देलाय माबाहाय बिराद गिदिर सिन्था जादों आङो नोंहालाय मा सिन्था जालायखोसै माबाहाय बालि बोरै मानसिफोरा एथ' थाब फेमास जायो आंलाय माथो फेमासखौनो जानो रोङा बेफोरखौ साननानैनो हराव थाब उन्दुनो हाला फुङाव थाब सिखारनो रोंला आङो मोजां खामानि मावनानै दिन्थि समाजाव गावखौनो मोजां होननानै खिन्थिनानै ला अब्लानो नोंखौ बयबो फल' खालामगोन है मोजां खामानि मावबाथाय मानसिफ्रा थाबखौनो नुसना आरो मोजां खामानि मावबाय थाबाथाय मालाबा थालाङोसो फेमास जागारगारा बेनिखायनो मा आदब खायदा बाहायबा फेमास जागोनथाय बेखौसो सानफ्लांबाय थाबाय आङो आयौ हाबाब संख्रि गोबाब सर्टकाटाव फेमास जानायखौसो लुगैथारबाय नोङो औहाय मा सर्टकाटाव फेमास जानायखौसो लुगैथारबाय आङो मालायफोरा 1 सेकेन्ड 2 सेकेन्ड 3 सेकेन्डफोरावनो फेमास जायो मालाय हरसेयावनो फेमास जायो जोंफोरा एथबां खस्थ' खालामनानैबाबो फेमासखौनो जाया बेफोरखौनो साननानै हरसे उन्दुनोनो ओंखारला आङो हा नोंहाबो भाइरेल जादो आरो आयौ बाला माबायदि भाइरेल जानो आंलाय नोंहासो दा मा खामानि मावनानै भाइरेल जायो भाइरेल जाबासो फेमास जागोन नोङो नङाबा ओरैनो फेमास जायाथ' जानला मानला एसेबां इजि नङा फेमास जानो थाखाय आयौ बाला आं जेबोखौनो रोङा मारै भाइरेल जागोन दे आङो आं खालि बेखौल' रोंगौ भिडिअ बानायनो माने खारथिंलाबायनो खारथिंनायखौ स्ल' मसन खालामनानै होनो बेखौल' रोंगौ बेनि अनगा जेबो रोङा आङो अब्लालाय एक्ट्रेस जादो ओमफ्राय भाइरेल जादो माबायदि होनखायो हापाङा औ सिगाङावनो नोङो एक्ट्रेस जादो मिन्थिबाय एक्ट्रेस जाखांनायनि उनाव मोननै मोनथामसो एलबाम गादो फिल्म गादो बिनि उनावहाय भाइरेल जादो आरो ना भाइरेल जाखांबासो नोंनि एलबामफोरखौ नायगोन दा ओरैनो जानला मानला नायाथ' एक्ट्रेस जाबाबो भाइरेल जाबासो नायो जालायखो भाइरेल जायैफोरालाय दालाय फेमास जायाखै जाब फोरोंना नोङो हापां है होमबाबो भाइरेल जानायफोरजों टक्कर हास्लाबा भाइरेल जायैफोरा अब्ला आंबो भाइरेल जानोसै नामा बाबाय गोदाव सोराव सानबाय थाना दै दावसो देलाय आंनि बुंनायखौनो ला नोङो दावसो देलाय भाइरेल जादो बेनिफ्राय फेमास जादो बेनि उनाव जोंखौ बावनाङा फेमास जाखांनायनि उनाव आयौ हाबाब नों आंनि गुरुसो हाबाब नोंखौलाय बोरै बावनांगौ जाखो दाबा आंखौबा सोर एक्ट्रेस लागोन दाबा आंखौबा सोर एलबामाव लागोन बेलाय मोनामदारियालाय आरोलाय सोर मोनामदारि ओंखारलायखो बे मोनामदारिया गावनो एक्टर गावनो प्रडिउसार गावनो केमेरामेन गावनो एक्सन खालामग्रा गावनो डाइरेक्टर गावनो प्रडिउसार बे मोनामदारिखौनो नोङो कन्टेक्ट खालामबानो जाबायना बिराद चान्स होयोनो लाइमोन गोदान लाइमोन सिख्लाफोरखौ आयौ बाला नंगौ नामासै बिदिबालाय मोनामदारिखौ लोगो हमैनोसैहाय आङो थांदो लोगो हमैदो एक्ट्रेस जादो बिनि उनाव भाइरेल जादो सोर हाबावनो नोंखौलाय सोर मोनबावनो गां रज'खाबाय आरो नोंना अख्राङाव बिरलांनो हासिगोन हाय फाग्लिफोर जानला माला बखिलाबायबाय थाना दे आं खोनासंनो बाबाय भाइरेल जानायखौ नोंसोर गेलेनाय बायदि मोनदों नामा रावबो भाइरेल जानो होननानै जाया मिथिबाय हा मालायफोरासो खालामो थै आङो भाइरेल जानानैबाबो फेमास जागोन आं मिथियाहाय बालनि ओइ जाम्बि दावसे देलाय बदनाम मोननानै फेमास जानाया बारा गोबाव जोराहाय साननैसोल'सो खोमोखो साननैसोल' खोब जोरगोन बोसोरब्रै बोसोरबा 6 बोसोर 7 बोसोर बेनि उनाव बे सिगांनि लामायानो सुनसान बिराज निजोम बे एखेथायानो जाफिनगोन मिथिबाय दासो होंगो दोंगो मानसिफोर लोगो मोनगोन मानसिफोरा नोंखौ अनसायगोन बा सिम्पथि जानानै अनगोन बेनि उनाव साननैसोनि उनाव बे जोंगा मागा जोंब्लावनाय बुहुमाबो सिरिसो जाफिननांगोन मिथिबाय बेनिखायनो बेफोर खोथाखौ साननाङा जि मोजां खामानि बे मोजां खामानिखौनो मावलां जाम्बिफोर हाय बालि मिन्थियाहाय आङो साननैसोनि जिउल' बेनिखायनो आङो साननैसोबाबो फेमास जानानै गारगोन हाय मा जायो जाबाय थाहाय नोंसोरो बुंला आङो दावसो देलाय आं जेखौ बुङो बेखौ मावबानो जाबाय मिथिबाय दाबा मा खालामनानै भाइरेल जानांगौ जाखो आंलाय मोनसे आइडिया होनि आङो लोगो फेमास जाखागोन नोङो खिनाय बा हासुनाय भिडिअ हेगारनानै हो लोगो फेमास जाखाबाय नों इसोर मा फोरोंनाय जादोंहाय हापां आयौ रोंलां नोंखौ हाय भाव नों सिरि थाथ' आइ हापां दे बिदिबालाय नों भिडिअखौ लादो आं हासुनाय बा खिनाय पस्टआव थानोसै फै बिदिबालाय फैदोहाय थाब दे बुं दे मा खालामनांगौ आङो हासुदो बा खिदो आरोहाय केमेरा हमना होनोसै आङो दे जागोन है बालि लाजिदोंबो माथो आंलाय
लाजिबा खाजि गोमाय मिन्थिया नामा दे खिदो हासुदो आय रोंलां बिसोरखौ रोंलाङो आयु बाया दुफा माबा जाबाय हनै है थाथ'थोंसै बियो आयदासो देलाय भिडिअखौ रेकर्ड खालामसै आं नै दे जागोन बापावै मालै बे मा पस्ट जाखो बेलाय हे थुफ्राम डिस्टार्ब जाला मालाय भिडिअ बानायनायफ्राव नुजाफाबायसो होगार मानसिया बापावै मा डिजाइननि पस्ट ब्रा बेलाय हो मा जाखो बेलाय खिनो ओंखारनाय हासुनो ओंखारनायनो हो पस्टआनो बेनोखा नोंलाय मानो नायबाय थादों नों बैथिंनो हरथां पस्टआबो बिदि थालायो होमबा होद नायगोलां बिदिबा आय थुफ्राम बदतमिज लाजिया नोङो हिनजाव मानसिनि खिनाय हासुनाय नायनो हा नों भिडिअ बानायलायनो हाथारदोंबालाय आंलाय मानो नायनो मोना नायगोनब्रा नायगोन ओरैनो हिनजाव मानसिनि खिनाय हासुनाय नुफेराखै हाय बालि बिदि नायबाय थायोबा गल'ल' नायोबा आङो खिनोबो ओंखारनाय नङा हासुनोबो ओंखारनाय नङा बापावै खि मारनोसो नागिरदों होमबा औहाय थुफ्राम नों बेलेगथिं थांदो जोंहा भिडिअ बानायनायदों भाइरेल जानायनि भाइरेल जानायनि भिडिअ औ दाउसो देलाया भाइरेल जानानै फेमास जानो लुगैदोंनो बेलाय जेबो गोरा बाथ्रा नङा आं खालामनांगोन ना आं नोंलाय मा खालामगोन हे दाउसो देलाय दे ब्रा जों सानैजों फट' मोनसे लानानै खालामनानै भिडिअ एगारनोसै मा जाखोसै बेलाय औ ब्रा खालामनानै भिडिअ एगारनोसै ब्रा हाय बाल बुजियाखै आं नों माबा बुजिदों नामा दाउसो देलाय आंबो बुजियाखै बालि मा ब्ला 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 बेलाय आरे थोंजों बुंथारनांगौ जाहैबाय आरो भाइरेल भिडिअ नुफेराखै नामा नोंसोरो फट'स नुफेराखै नामा बेफोरबायदि होनदोंब्रा नङा जाबाय भाइरेल भिडिअआनो माथो जाबाय थायो दाखालि बावैसो खासा बादाम आमार खासा बादाम जाखांबाय आरो बिनि साननैसो सिगां बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे आरो बिनि साननैसो सिगां तेरी मेरी मामोनथाय ससेया मिथिलां बे रानु मण्डल ना ओहो अच्छा बैसोरनि भाइरेल जानायखौ बुंदों अबयसे भाइरेला बहुत किसिमनि जानो हायो बहुत रोखोमनि बेनिखायनो आंबो खिनाय हासुनाय दिन्थिनानै भाइरेल जानोसै आरो बेफोरबायदि साबजायिखौसो बांसिन मानसिफोरा नायो माथो नायगोनबो मोजां मोना होननानै बुंगोन नायखुमागोन आरो शेयारबो खालामबावोसै हिनजाव मानसिफोरनि गोसोखौलाय सोरथो हमदांनो हाबावनोब्रा आंबो हमदांनो हालालै देलाय दावसो देलाय नोंनि गोसोखौ एसे हमदांनि फैलाय नोंनि मेगनखौ थुख्रायजोबनानै माला गाननानै लायाबा आंबो थौ साला साखन रोंनानै हमजागोनबो नोङो ओमफ्रायलाय बे जोगोनार फिथाइखौलाय बबेनिफ्राय लाबोगोन नोंसोरलाय है थफिराम बे दुमफावसो जोगोनार फिथाइ नङा दुमफावसो बापावै दुमफाव मासो माथो आइ थफिराम थांबाय थां हिनजावफोरनि बैरु जानायाव डिस्टार्ब खालामफैनाङा थांदा बदतमिज साला हिनजावफोरनिल' खिथु थाम्फै दांग्राफोर बायदि नोंसोर हिनजाव मानसिफोरासो खिथुआव मा फोननानै लायो बेनिखायनो थाम्फै दांग्राफोरा बिरफालाबायो आइ बाल थांबो थांहाय नङाबा जोख्लाब जाहरगोन आंजों दे बिदिबालाय भाइरेल भिडिअखौ थाब नुगोन होननानै आसा थाबाय साला डिस्टार्ब बे थफिरामा दे भिडिअखौ बानायनोसै दावसो देलाय दे